बयनिख्रुइबो गिबिसिनाव आफा इसोरा बाख्नाय जाथों आरो साफ्रोमबो ख्रिस्ट' सिबियारि नोंथांमोन बयखौबो आंनि बरसानि फुंखा इउटुब चेनेलाव बरायनानै लाग्रोनाय जाबाय आरो फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ फैगौ हेपि क्रिसमासनि मुङाव जासि हरग्रोनाय जाबाय। बयनिसिमबो गोजोन्थों। जों दिनै सोलोंनि दाबिदनि रोजाबनाय मेथाइ गितफोरनि 29 नम्बर 1 आरो 2 पद। बेयाव बेबादि लिरनाय दङ, जों फरायनि। ओ इसोरनि बिसाफोर, फोरबुनि महिमा आरो बोलोखौ बाख्नायदो। फोरबुनि महिमा गोनां मुंखौ बाख्नायदो। गोथार आरो समायनायै फोरबुखौ खुलुमदो। ख्रिस्ट' सिबियारि आंगो लोगो नोंथांमोन, जों साफ्रोमबो सुबुं हारियानो इसोरनि बिसाफोर आरो जों बयबो इसोरनि बिसाफोर जानायखाय इसोरखौ जोङो मिथिनांगोन। जेरै सासे उन्दै फिसाज्लाया गावनि बिफाखौ मिथियो आरो सिनायो। इसोरखौ मानिनांगोन जेरै गियानि फिसाज्लाया गावनि बिफाखौ मानियो आरो मान होयो बादि। आरो बि इसोरनि जों फोथायारिफोर जानायखाय बिनि महिमा, बिनि बोलो, बिनि मुंखौ जों बाख्नायनानै मेथाइ खननांगोन। मानोना बिनि अननाया जों साफ्रोम फोथायारिफोरनि सायाव आग्लाय बिग्लाय अनजिमा गैयाजासे थाफ्लायो आरो जोंखौ बियो बासायो गासै निदान खैफोदनिफ्राय अराय समावनो। बेखायनो दाबिद राजाया रोजाबदों, गोथार आरो समायनायै फोरबुखौ खुलुमदो होननानै। ख्रिस्ट' सिबियारि लोगो नोंथांमोन, जोङो गोथार आरो समायनायै दङ ने? गोथार आरो समायना जानोब्ला जोङो बेफोर गासै गाज्रि आखुफोरखौ नागारनांगोन। बेफोरनो जाबाय गाज्रि साननाय, गाज्रि मावनाय, गाज्रि नोजोरजों नायनाय, हामै खायदा खालामनाय, इनाय मावनाय, जिनाहारि खालामनाय, लुबैनायफोर आरो मेगन सानाय। बेफोर आखलफ्रा जोंनियाव थायोब्ला जोङो गोथार आरो समायना जानो हाया। बेखायनो जोङो बेफोरखौ नागारब्लासो गोथार जागोन आरो समायना गोसोनि मानसि जानो हागोन। अब्लासो जोंनि फोरबुखौ खुलुमनाया गोथार आरो समायना जागोन। मानोना फोरबुआ जोंनिफ्राय बेखौनो हास्थायो। हुदा बिजाब 10:12 पद। फोरबु इसोरखौ खुलुमनाय, बिनि गासै बोसोनफोरखौ फालिनाय, बिखौ अननाय, गासै मन आरो गासै गोसो मानिजों फोरबु गावनि इसोरखौ दाव दाव खालामनाय, बिनि हुदा आरो बिनि नियमफोरखौ मानिनाय, बेखौनो फोरबुआ लुबैयो। जोङो गोथार गोसो आरो समायना गोसोजों फोरबुखौ मानिनांगौ आरो खुलुमनो नांथारगौ। ख्रिस्ट'नियाव अनलायग्राफोर, मानोना उपदेशगिरि 12:13 पदआव सल'मन राजाया बेखौनो बुंदों, इसोरखौ गि, बिनि बोसोनफोरखौ फालि, मानोना बिनि थाखायल' मानसिया हायाव सोरजिजाबाय। ख्रिस्ट'नियाव अनलायग्रा आंगो लोगोफोर, फै जों बयबो उदायै मावनाय दांनाय आरो
गाज्रि आखल आखुनिफ्राय, गाज्रि साल चलननिफ्राय गाव गावखौ थख' खालामनि आरो गोथार गोसो, समायना गोसो लानानै फुरबु इसोरखौ खुलुमनि आरो बिनि बोरखौ जों लानि। दिनैनि सुंद' इसोरनि गाहाम रादाबखौ बेखिनियावनो दोनथ'बाय आंगो लोगोफोर। जिसु ख्रिस्ट'नि मुङाव आमेन।